दिनै बिटिसि बिसायख'थिनि जोबथा मुं थिसननाय जोबथा अक्ट'मोन जोङो उदालगुरि जिल्लायाव बिजेपिआ माने मोनस्नि बिसायख'थिनि समस्तियाव बिजाथि होदों आरो बे बिजाथि हिसाबै जोङो दिनै मुं थिसननाय माबा बिलाइखौ होफैबाय बेखायनो जोबोद गोजोननाय मोनदों। ओमफ्राय जिहेतु नोंथांनि समस्तियाव जिहेतु एक्जिस्टिं इएम दङ दावबायसाफोर माबायदि नङा इउपिपिएलनि जि एक्जिस्टिं इएम बिथांमोननि दोलोनिफ्राय खामानिखौ मावबाय थादों रायजोआसो राजा सोरबा इएम जाबाबो सोरबा माबा जाबाबो बोथोराथ' सफैबाय दायो रायजोआसो राजा रायजोआ राय होगोन आरो बेखौ आङो बादायनाय माने मोनसे गोजोनथि बादायनायनि गेजेरजों जोङो लांगोन रायजो राजाफ्रा जिहेतु अलरेडि भेरगाव समस्तिनि थाखाय बिजेपिखौ रायजोखौ माने सिबिनो थाखाय मोनसे सुबिदा होनो नागिरनाय सावगारिखौ जों नुनो मोनखाबाय। अब्लाबो जिहेतु माने गोबां थासारि माने समस्या दङ जेंनाफोर दङ बेनिखायनो गुबै इस्युखौ नंगौ जोंनि 32 नं भेरगाव समस्तियाव 101 माने समस्याजों आवग्रिना जानाय मोनसे समस्ति बेखायनो बे समस्तियाव गोबां खामानि मावनो दोङो आरो बेजों लोगोसे जों मख'थारनांगोन जे दायो जिहेतु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन बेहाय गोबां दफाफोरा जायाखै भेरगाव समस्तियावबो बे दफानिनो बा एग्रिमेन्टनि आन्दाराव एकर्डनि आन्दाराव गोबां माने दफा मावनो गोनां दङ बेफोरखौ जोङो गोसो होगोन मावनो थाखाय आरो बेजों लोगोसे जोंहा मिरु सरकार आरो आसाम सरकारा गोबां माने जन कल्याण आसनि मानसि सुबुंनि मोजांनि थाखाय आसनि लादों आरो गरिब कल्याण आसनि गरिबफोरनि थाखाय निखावरिफोरनि थाखाय गोबां आसनि लादों बेफोरखौ जोङो एकदम ट्रेन्सपारेन्सिलि माने स्वच्छतानि गेजेरजों जों जाहाथे होनो हायो बिथांमोनखौ बे माबायाव बिथांखियाव लाबोनो हायो बेखौ जोङो नाजागोन बेजों लोगोसे जोंहा गोबां समस्या दङ जेरै आनएमप्लयमेन्ट इउथ जथेस्थ' बारायबाय थादों बेखौ गभर्नमेन्ट जबनिल' नङा माबोरै मेकानिजम खालामनानै इन्टारप्रेनिरशिप लाइनावबो लांनो हायो बिनि गेजेरजों जोंहा देहा माने फाहामनाय गेजेरावबो बहुत मोनसे प्रब्लेमखौ सुबिदाखौ जों मोननो हायो मानो होनब्ला डाक्टर गैया हस्पिटाल मोजां गैया डाक्टर थानो थाखाय माने बां क्वार्टारफोर गैया बेफोरनि थाखाय जों मावनांगौ गोबां खामानि दङ आरो आबादारि बिफानावबो गोबां माने जोंनि आबादारि समस्या गोग्लैनायफोरखौ जों नुनो मोनो बेखायनो समस्याया गोबां दङ बेखौ मावनो गोनां दङ बेखायनो रायजोआबो मोनसे थिरां खालामखादों जिहेतु मिरु माने सरकार आरो आसाम सरकारा बिजेपिनि दोलोजों दैदेनजानाय सरकार दङ बेखायनो बिटिसियावबो बिजेपि सरकार फैयोबा निस्सयकै गावनि अभाब अभियोग ओनसोलनि अभाब अभियोग समाजनि अभाब अभियोगफोरा सुफुंजागोन बेखौ फोथायनानै बिजेपि दोलोखौ नाजावना लादों 100% दानि थारिखआव रायजोनि जि दिनै नोंथांमोना नुदों जे नमिनेसन फाइल खालामफैनायावनो जेरैबायदि रोजा रोजा माने सुबुंफ्रा माने कुनु सार्थ लाखियालासिनो गाव गोसोबायदि माने ओंखारबोनानै लोब लोब ओंखारबोनानै दिनै माने बे मुं थिसननाय बिलाइ गथायनायाव बाहागो लाफैदों बेनो मोनसे माने रिजाल्ट